खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथांमोना दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दासिमहालागैबो 200 साबस्क्राइबार जायाखै दाबो 120 ना माल' साबस्क्राइबार जादों नोंथांमोननि मोननै साबस्क्राइबारानो आंनि थाखाय जोबोर सापर्ट मोननाय थ' बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङाव दङ 2025नि BTC बिसायख'थिनि रिजाल्ट मोनखांनायनि उनाव BTCनि बारग' सि प्रमद बर'खौ दासान्दि गोबां समाजारि बिजोङाव बायदि समाजनि गनायथावै सावगारि एबा भिडिअ खालामनानै फोसावनायखौ नुनो मोन्दों मख'नो गोनां बाथ्रा दि BTC बिसायख'थि जायनि सिगांनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय UPPL पार्टीया BTCआव आरोबाव UPPLआनो सोरखारखौ दाफिनगोन होनना गोबां बाथ्रा फोरमायनाय लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दोंमोन जेराव मोन 40 BTC बियाबाव गासै मोन 21निबो बारा बांसिन मासि देरहासार जानानै फिन BTCआव सोरखाराव फैफिनगोन होनना गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन आरो BTC बिसायख'थि जोबनानै थांखांनायनि उनावबो प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ सोरखाराव फैफिनगोना रोखा जाबाय होननाबो बाथ्रा बुंदोंमोन नाथाय BTC बिसायख'थिनि फिथाइ बादियै UPPLआ मोनसेनि मासिल' देरहानो हादोंमोन BJPआ मोनबा नाथाय हाग्रामा महिलारी दैदेननाय BP पार्टीया सिंगल लार्जेस्ट मेजरिटी लानानै जेराव मोन 40 BTC बियाबाव गासै मोन 28 बियाबावनो देरहासार जानो हादों दायो गुबै बाथ्रा बेसोर प्रमद बर'खौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा AIनि मददजों दुखु जानाय एबा गाबनाय भिडिअ खालामनानै फेसबुकनि गेजेरजों फोसावदों बे बेलायाव प्रमद बर'नि अनगायैबो गोबां समफोरावनो माखासे गुबुन दैदेनगिरिफोरखौ बायदि गनायजाथावै एडिट भिडिअ खालामनानै पस्ट खालामबोदों नैथि खौराङाव दङ भारत हादरनि थाखाय मोनसे गेदेर देरहासारनाय भारतारि क्रिकेट टीम हानजा थामहिनबा टीम इन्डियाया एशिया कापआव देरहासार जानो हानानै जारिमिन सोरजिनो हादों टीम इन्डियाया भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों मख'नो गोनां बाथ्रादि एशिया कापआव इन्डिया थामहिनबा टीम इन्डियाया पाकिस्ताननि बेरेखा देरहासार जानो हानानै गासै भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों 28 सेप्तेम्बर थामहिनबा थांनाय सानखालि एशिया कापआ दुबाइ इन्टारनेशनेल स्टेडियामाव खुंजादोंमोन जेराव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गोख्रों बादायलायनाया जादोंमोन भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय बे एशिया कापआव भारतआ पाकिस्ताननि बेरेखायै देरहासार जानो हादों भारतआ पाकिस्तानखौ 5 उइकेटजों फेजेननानै दुबाइआव एशिया कापखौ देरहासार जानो हादों थारैनो टीम इन्डियाया एशिया देरहासार जानानै गासै भारतनि थाखायनो जारिमिन सोरजिनो हादों थामथि खौराङाव दङ बे समाव रायजोनि लाख आइजोफोरा गोदानै मोननो थांगासिनो दं अरुणोदय फैगौ 7 अक्ट'बर खालि 30 लाख गोदानै आइजोफोरा अरुणोदय मोनगोन जुदि नोंथांमोना अरुणोदयनि थाखाय एप्लाइ खालामाखैब्ला थाबैनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन रायजोनि साफ्रोमबो आइजोफोरानो अरुणोदय मोनगोन आरो जुदि सोरबाफोर अरुणोदयनि मुङाव रांनि घुस बिदोंब्ला थाबैनो नोंथांमोना अजद हरनो हागोन बेनि थाखाय 6026903418 6026903483 6026903481 हेल्पलाइन नम्बराव थोंजोङै अजद हरनो हागोन बेनि अनगायैबो 180034536767 टल नाम्बाराव कल खालामनानै अजद खालामनो हागोन बेनि अनगायैबो complaints.bsc@gmail.com जिमेलनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन ब्रैथि खौराङाव दङ BTCनि क'क्राझार जिल्लानि सासे रोंगौथि गोनां लाइमोन रोजाबगिरि अंकिता सूत्रधरा आकाश 8आव मुंदांखा बेंगली टीवी रियेलिटी श' अकाशे सुपारस्टाराव नायगिरिफोरखौ गोहोम खोख्लैनो थाखाय थियारि जादों रबीन्द्र भारती मुलुगसोलोंसालिनिफ्राय गारां देंखोआव MA उथ्रिसारनायनि उनाव देंखोनि फारसे गोसो होनाया बिथांखौ बादायलायनाय फारसे फाइनालिस्ट महरै जायगा होदों बिथांनि दिन्थिफुंनायफोरा 25 सेप्तेम्बर खालारनिफ्राय 5 अक्ट'बरसिम फोसावनाय जागोन जेराव एपिसडफोरा सानफ्रोमबो बेलासि 2 रिंगायाव आरो 9:30 रिंगायाव फोसावजागोन बेनि उनाव फिन खेबसेबाव टेलिकास्टआव जागायगोन एबसुआ BPF दोलोखौ रोखा मेजरिटी मोननानै सोरखार दानायनि फारसे दावगालांनायनि थाखाय साबायखर बावदों बिसायख'थिनि उनाव देरहासार जानायनि रंजानायनि मुङाव गुबुंले आबहावा सोमजिनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों एबसुआ BTRनि थागिरिफोरनि मोजांनि थाखाय नांगौ जानाय बादियै गोदान सोरखारखौ हेफाजाब होगोन
बे आफादा माखासे सुबुंफोरनि सायाव अजद होदों दि थांनाय BTR बिसायख'थियाव भट लुबैहोनो थाखाय होखारनायनि नंखाय फोसावथाय फोसावदोंमोन। एबसुआ सिगांनि जेंना गोनां आरो दिदोमथि गैयै थासारिफोरखौ फैफिनजानायखौ गिदों। एबसुआ बयखौबो गोजोन आरो आब्रुथि लाखिनो थाखाय खावलायदों। थांनाय 5 बोसोराव BTCआव जेबो होखारनाय जायाखै, बेनिखायनो BTR गोरोबथायाव होखारनायनि जेबो दफा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दुर्गा फुजानि समनि गेजेराव भारतारि बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि फोसावदों। बोथोर बिफाना फोसावनाय बायदिब्ला दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ साननैसिम अख्राङाव जोमै खोबनाय थानो हागौ आरो गोबां अखा हानायनि सम्भावना दं। बेजों लोगोसे मोनसे सांग्रांथि रादाबबो होनाय जादों दि बे सांग्रांथि रादाबा बेनोदि गुबैयै मुम्बाइनि थाखाय 20 सेप्तेम्बरनिफ्राय फैगौ साननैयाव नोगोरमायाव गोबां अखा हानायनि सम्भावना दं। रुंसारि मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि बिसि गरिमा गार्गआ दुखुजों गोबां बाथ्राफोरखौ फोरमायबावदों। गरिमाया बुंदों दि सिद्धार्थ आरो यादआव थानाय गासैबो जुबिननि थैनायनि दायनिगिरि। बेयो बुंदोंमोन दि लोरबां आरो लापरवाह जुबिन गार्गखौ सिद्धार्थ आरो शेखरआ लैथोआव थांनायनिफ्राय होबथानांगौमोन। जुबिननि थैनायनि थाखाय यादआव थानाय बयबो दायनिगिरि। गरिमा गार्गआ बेखौबो बुंदोंमोन दि बियो जुबिननि रां धोन सम्पति आरो फालांगिनि बाथ्राफोरखौ जेबो मिथिया। बियो माब्लाबाबो बेफोरबादि आयदायाव आखाइ होफेराखैमोन। दा बियो गासैखौबो गोदानै सोलोंनांगोन आरो मिजिंथिगोन दि बियो जायखौ मिथिया बेयाव बयबो बिखौ मदद खालामगोन। गरिमा गार्गआ बुंबावदोंमोन दि बिथाङा सोरखारनि सायाव फोथायनाय दं आरो नायबिजिरनायखौ मोजाङै मावफुंगोन होनना फोथायो। बिथाङा रायजो राजाफोरखौ खावलायहरदोंमोन दि जेरै जुबिनखौ दिनै मोजां मोनो बेबादिनो इयुनावबो बिथांखौ अनबाय थानांगौ। मख'नो गोनांदि गरिमा गार्ग आरो नखरनि सुबुंफ्रा जुबिननि थैनायखौ लानानै सिंगापुरनि साफ्रोमबो सुबुंनि बेरेखा CIDआव केस थिसनखांबाय। लामदिं रेलवे जंक्शनाव फिन आयेन बेरेखा बर्मी सुपारखौ जब्द खालामनाय जादों। आयेन बेरेखा फालांगि खालामनायनि हेंथायै पुलिस आरो खुंथाया सांग्रां जादोंब्लाबो आयेन बेरेखा मुवा बेसाद लांनायखौ सिखावफोरा बन्द खालामाखै। सानफ्रोमबो माफियानि मोनसे थाखोआव बन्द जानाय मुवाफोरखौ डिमापुरनिफ्राय गुबुन हादोरसासिम गोसो गोरबोजों दैथायहरनो थाखाय गोदान आदब बाहायदों। लामदिं RPFआ रेलवे जंक्शनाव गोबां बिबांनि बर्मी सुपारि जब्द खालामबावदों। रेलवे पार्सेलजों गोबां बिबांनि बर्मी सुपारखौ डिमापुरनिफ्राय दिल्लीसिम लांनो नाजानाय जादोंमोन। हादोरसानि बाहेरनिफ्राय फैनाय राहुल कुमारा डिब्रुगड़ लालगड़ आसाम एक्सप्रेस रेलवे 15909 नम्बरनि सिङाव दिनेशनि थाखाय पार्सेल बुक खालामदोंमोन। RPFआ बे ट्रेननिफ्राय गासै 8.88 किल'टन आयेन बेरेखा बर्मी सुपारि बोखांनो हादों। दा सोंथि बेरखांदों दि रेल बिफान आरो रेल पुलिसआ सुबुं लांखारग्राफोरनि मुं आरो थंखौ मिथिसेयावबो हमनो हागोन ना हाया, जेराव नायबिजिरगिरिफ्रा बेनि सायाव गोख्रोङै दासिम नायबिजिरनायखौ खालामगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।